gaodang बै okapwr badi आंनि नोंखौ अननाया बिराद मोजां खोनाथारदों gaodang बै okapwr badi आंनि नोंखौ अननाया नै बायनो मा बायलांजाबाय थायोहाय नंनायनि नङिनि आंखौ गेजेराव लाबोबाय थानो सिख्लाफोर बुरखायनो आंखौल' मानो गेजेराव लाबोबाय थायो नोंसोरलाय नोंसोर सेंग्राफोरा आरो सिख्ला नोंसोराबो बेफोरबायदि बुंनायावनो गोजावसिगोन नामा फैनानै नायफै आंनि महरा माबायदि आंनि अननाया माबायदि आं जुदि नोंसोरखौ खाथियाव थांनानै अननांगौबा हांखौनो मोननाय नङा आरो आंनि मुंखौ लानानै सिख्ला फथायनो नागिरदों लाजियाबो नोंसोरनि थाखायनो डिउटियाव फैनो बायो आं बे 15 दिनखौ माला जोबगोन बायदिसो मोनखायो आं नंनायनि नङिनि गावदां बै okapwr